खुलुमबाय नलेज मीडिया एंड एनालाइसिसआव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअखौ आसा खालामबाय नोंथांमोना जोबजासिम नायगोन। साननैसो सिगांनिफ्रायनो प्रमद बर' बिथाङा माखासे दुखिया नखरफोरनिसिम होम भिजिट माने न' थांगासिनो दं आरो बिथांमोननि थासारिखौ सुलाद लादों। लोगोसे खायसे डिपार्टमेन्टेल अफिसारफोरखौबो लानानै थांफादों लोगोआव। बिथांमोननि दुखु दाहा बिथांमोना मा मोनदों मोनाखै नुनो मोनदों। सरासनस्रायै बिथाङा बर' नखरफोरावनो थांदों, जानो हागौ गुबुन हारिनि सुबुंफोरनि नखरफोरावबो थांगोन। थारैनो भारत उदांस्रि जानायनिफ्राय दिनैसिम मानो बेबायदि थासारिया जानानै थाबोदों? जोंनि बर' नखरफोरा मानो माखासे सरकारि साहाय्यफोरखौ मोना? जोंथ' अफिसियेलि आमुक होदों होनना खोनायो, नाथाय बेफोरखौ मोगथाङाव जों नुनो मोना। जोंनि गामिफोरावनो जों नुनो मोनो ननैसा माखासे सरकारि अनुदानफोरखौ मोनो, नाथाय माखासेया बेबायदि मोननाय जाया। मानो मोना बेनि जाहोनखौथ' गामिनि सुबुंफोरा मिथिखागो, नाथाय राजखान्थि लिडारफोरा बे बाथ्राखौ जेनेरेलि मिथिया। हाइकमान्ड बिथांमोना जेनेरेलि मिथिया। जानो हागौ बेफोरखौ प्रेक्टिकेलि थांनानै बिथाङा मिथिनो नाजादो। स' बिथाङाथ' बुंबावदों मोनसे बाथ्राखौ, मा गासैबो एमसिएलए इएमजिएम बिथांमोना बेबायदिनो 15 आगस्तनिफ्राय बा 15 आगस्तनि उननिफ्राय 2 अक्ट'बरसिम बेबायदि नखरब्रै नखरबा बा नखरथाम बेबायदि थांगोन होननानै बुंदों। स' बे मोनसे जोबोर मोजां खामानि। बेनि सोमोन्दै नोंथांमोना थांनाय भिडिअआवबो बुंखांबाय, नाथाय नोंथांमोना दिनै मोनसे खास बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैदों। प्रमद बर' बिथांखौनो बुं आरो जेसेबां एमसिएलए दं इएमजिएम दं सा 40 जनखौ आं बुंबाय, बिथांमोना जेन बेबायदि दुखिया नखरफोराव थांनानै बिथांमोनखौ सुलाद लायो, बिथांमोननि नखरनि हालोदखौ सुलाद लायो। लोगोसे आं मोनसे रिक्वेस्ट खालामबावनो लुगैयो बिथांमोनखौ, जोंनि एमसिएलए बिथांमोनखौ, इएमजिएम बिथांमोनखौ, जेन बिथांमोना बर'लेण्ड बिग्रायनायनि मुङाव, राव थुनलाइनायनि बिग्रायनायनि मुङाव जाबादि जोंनि माखासे सुबुंफोरा खैसार खालामजाबोदोंमोन, जाबादि समजों लोगोसे खैसार खालामजादोंमोन, बै समाव आर्मि पुलिसफोरजों जाबादि खैसार खालामजादोंमोन, माखासेया जिउबो जोब्बाय आरो बिथांमोननि नखरा माखासेया नोरजिया जानानै थालांबाय, माखासेया जिनाहारिबो जानांबाय, माखासेया रान्दि जानांबाय। स' बैबायदि नखरखौबो जेन बिथांमोना खबर लायो। स्पेसियेलि जानो हागौ बै गोरिब नखरफोरखौ खबर लानायावनो बेबो इनक्लुड जाफानानै दं। जानो हागौ बिथांमोननि एजेन्डाया बिदि जानो हागौ, नाथाय जोंथ' मिथिया बिथांमोननि एजेन्डाया माबायदि। आं रिक्वेस्ट खालामो जोंनि बिटिआर सरकारखौ, जेन बैबादि सुबुंफोरखौबो, बैबादि रान्दि हिनजावफोरखौ, बैबादि माने खैसार खालामजानाय आइजो बिथांमोनखौबो स्पेसियेलि जेन खबर लायो। बिथांमोना मा हालोदाव दं? जों साधारन सुबुंफोरा दिनै जोबोर आरामै दं, सान्थियाव दं जों, नाथाय बिथांमोननि बै नाजानायनि थाखायसो जों दिनै बे सान्थिखौ मोनदों। स' आं सानो बैबादि सुबुंफोरखौ, बै जोंनि माने हारिनि थाखाय जाबादि गावखौ गावनि मान सन्मान जिउखौ बावसोमदोंमोन, बिथांमोननि नखरखौ एसे खबर लानांगौ होननानै आं सानो। दिनै जों रावबो सुबुंफोरा मिथिया सोर बेबायदि खैसार खालामजादोंमोन, बिथांमोननि मुंखौनो जों मिथिया, बिथांमोनखौ जों सिनाया, नाथाय बेबायदि माखासे नखर मोनगोन। जुदि आं बुङोबा माखासे एक्स एनडिएफबि, माखासे एनडिएफबिनि नखरफोरखौनो बुंबाय, बिथांमोननि नखरखौ दिनै रावबो सिनाया, बिथांमोनखौ दिनै रावबो खबर लाहैया। माखासे बिथांमोना जेलाव दं, बिथांमोननि नखरा मा जानानै दं जों रावबो मिथिया। स' बिटिआरनि साफ्रोम इएमजिएमखौ आं सरकार हिसाबै बुङाखै, साफ्रोम इएमजिएम बिथांमोनखौ बुंगोन, बिथांमोना बेबायदि जेन खबर लाहैयो। नोंथांमोना जायखि हानजानो जाया मानो, बिपिएफनि जाया मानो, इउपिपिएलनि जाया मानो, एनडिएफबि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय जाया मानो, नोंथांमोना खबर लानांगौ। जायखिजाया हाथियार लानानै बिग्रायनाय हानजानि नखरखौबाबो खबर लानांगौ, बेखौ आं सानो। स' दुखिया नखरफोरजों लोगोसे बैबादि जुदि बर'लेण्ड बिग्रायनायनि थाखाय खैसार खालामजानाय बेबायदि नखर जुदि दंबा, बै गामिफोराव बिथांमोनखौबो जेन स्पेसियेलि खबर लायो। मानो होनोबा बिथांमोना खमसे खम बर' हारिनि थाखाय माबा मोनसे दान होदो। आसा खालामो जोंनि बै बिटिआर सरकारनि इएमजिएम एमसिएलए बिथांमोना बे बाथ्राखौ बुजिगोन। आरो लोगोसे आं मोनसे बाथ्रा बुंबावगोन, जोंनि इएमजिएम बिथांमोना, एमसिएलए बिथांमोना, प्रमद बर' बिथांखौबो आं बुंबाय, बिथांमोना जेन बर' मिडियामनि मोनफ्रोम फरायसालियाव हाबनानै बर' मिडियामनि हालोदखौ खबर लायो। जेन नोंथांमोना थारैनो फाइलावसो नुदो बर' मिडियामनि हालोदा मा। जानो हागौ बिथांमोननि गेजेराव माखासेया अभिज्ञताबो दोङो बर' मिडियामनि सायाव। बिटिआर सरकारा जुदि थारैनो बर' मिडियामनि फरायसालिफोरखौ, थामहिनबा माने आङो माखौ होनदो, हायार इडुकेसननि बाथ्रा बुङाखै, आं माने माखौ बुंनो नागिरदों, 12 थाखोसिमनि बाथ्रा बुंनो नागिरदों। माने नार्सारिनिफ्राय आप टु 12 थाखोसिम बेखिनि रेन्जनि फरायसालिनि बाथ्रा बुंनो नागिरदों।
बेखिनि रेन्जनि फरायसालिखौ नोंथांमोना प्रेक्टिकेलि फैनानै जुदि नायोबा अब्लाना मिथिना मोनगोन मा जाहोननि थाखाय जोंनि बर' मिडियामनि हालोदा बेबायदि, जोंनि बर' फरायसाफोरनि हालोदा मानो बेबायदि, नोंथांमोना बेखौ कमप्लिट बुजिना मोनगोन होननानै आं सानो। जिहेतु बिटिआर सरकारा मोनसे रोखोमनि एजुकेसन पलिसि बानायनो थांगासिनो दं, स' बेवहाय जुदि बेबायदि थासारिखौ इनक्लुड खालामफायाबा जानो हागौ नोंथांमोना बानायनाय बै पलिसियाव एसे डिमेरिट्स थालांगोन। डिमेरिट्सआथ' थाखागोन, थेवबाबो नांनायनि बारा डिमेरिट्स थालांगोन होननानै आं सानो। स' बेखौ जुदि जोङो फोसाबनो गोनांबा मा बेबस्था लानांगोन, नोंथांमोना खमसे खम 100सो फरायसालियाव जुदि हाबनानै नायोबा, भिथोर ओनसोलनि इसिं इसिं गुदुं गुदुं ओनसोलनि जुदि फरायसालिफोराव हाबनानै नायोबा थारैनो बुजिना मोनगोन जोंनि बर' मिडियामनि फरायसालिफोरनि हालोदा माबायदि, बेनि मेनटेनेन्सआ माबायदि, इनफ्रास्ट्राक्चारा माबायदि सिस्टेमाव फोरोङो, क्लासआ बेसेबां मोजां जायो, गासै बाथ्राखौ मिथिना मोनगोन। जोंनि समाजाव सासे सानै सुबुंफोरा माखासे बिथिङै फोसाबनो नाजादोंबाबो फेलें जानायनि जाहोना बेनो सरकारा बे बाथ्राखौ दिनैसिम मोजाङै मिथिया, प्रेक्टिकेलि मिथिया मा जाना दं, आरो मिथिबाबो मा खोमा फिस्रिनानै थादों, बिनि थाखाय जेबो आयेन नेमखान्थि बानायाखै। स' आसा खालामबाय बिटिआरनि सरकारा प्रमद बर' बिथाङा बेखौ स्टेप लागोन। जोबनायाव फिन आङो बिटिआरनि सरकारखौ, प्रमद बर' बिथांमोनखौ, बिटिआरनि इएम जिएम एमसिएलए बिथांमोनखौ आरोबाव रिकुवेस्ट खालामबावगोन, बिथांमोना जेन बै दुखिया न'खरजों थांनायजों लोगोसे बर'लेण्ड बिग्रायनायनि नामाव बा बर' हारिनि जायखिजाया बिग्रायनायनि नामाव खैसार खालामजानाय, दुखु सहायनांनाय, बायदिसिना पुलिसनि अत्याचार, आर्मिनि अत्याचार मोननाय, भुगिनांनानै थानाय बै सुबुंफोरनि न'खरखौ, बै आइजो रान्दि बिथांमोननि न'खरखौ, बै जिनाहारि खालामजानाय सुबुंफोरनि न'खरखौ, बै एनडिएफबि जाय बिथांमोना जेलाव दाबो दं बिथांमोननि न'खरखौ लोगोसे खबर लाफायो, लाफानानै बिथांमोननि हालोदखौ जेन सोङो, जेन माबायदि थासारियाव दं, बेखौनो आङो अरायबो रिकुवेस्ट खालामगोन। स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे बुजिबाय। जुदि बुजिबायबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम, आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम। स' थेंक इउ, खुलुमबाय।